Hello friends, welcome back to my Bijay Brahmo YouTube channel. तो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ मा होनांगौ दिन्थिनो लाबोगासिनो दङ। बेनो जाहैबाय फुटबल। जों फुटबल गेलेनो नागिरदों। जोङो उन्दै उन्दै गथ'फोरजों मेट्स जोबाय थायो। तो बे फुटबल खेलाखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन। तो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना। नै जोंना फोथारा नै बिथांमोना फोथारा गुसेबल' जोंना हाग्रा दैज्लां बोथोरजों बिराद हाग्रा सोमजिबाय, रज'बाय, गोलाव गोलाव जाथारबाय, एवदोंमोन थेवबो थाब थाब लावफिनो आरो हाग्राफोरा। जोंना गेरेमसा बाबु दङ, कनिनाथ दे होमबालाय। जोंनि एगेन्स्ट प्लेयारफ्रा बिसोरनो एगेन्स्ट पार्टिनिया ने एगेन्स्ट टिम। ओइ दे द' रेडि जादों। नोंथांमोना नायनो हागोन बे जोंनो हां पार्टिया जोंनि एगेन्स्ट पार्टि ना जोंना पार्टियानो एखेबारे बुंग्ला बुंग्लाथार जोंनि पार्टि गासिबो। ओमफ्राय नै एगेन्स्ट पार्टिफ्रा बिसोर जों सार गानाफोरा जोंना मा नाममोनलाय लखन आसोरजों जोगोन लखन बिसोरजों जोंनि एगेन्स्ट दा काट्रालै जोगोन। थ' नायदो दसे उनाव माबायदि जोयो। बेसेबांनि बाजि फैसाया बेसेबां 200 200नि बादि जागोन। नायदो नोंथांमोना सोर देरहायो ना रिजाल्टखौ दिन्थिगोन दाहायो। न'फ्राव मिथिबाय दा? अके दानबाय।
Sorry. Gimana nih? Break जाथ'बाय. दा ब्रेकआव जोङो 2 गलाव आवगायनानै दङ. जोंनि एगेन्स्ट पार्टिया 0-0. थ' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय. ओके? बिदिसो खारसननांगौ दा. Hei. Pertama nunggu. Ini bol. Cukup.
Hơi đau. Lana phơi. Đây. Đi đưa. Otam bay got. Mana sama sana naik ke sih? Kèo chứ ra này nữa kìa. Kera tinggal sama Jun ke. Mulai mana ke jalan lagi. 3-0. Dengan 3 Bintang against tim aja ini ya 0 3-0 wow जोङो बलखौ देरहाबाय I hope नोंथांमोना मोजां मोनबाय भिडिअ मोजां मोनबाय लाइक खालामबाय